13 জন এমএলএ চিনি গ্রেটার টিপ্রালেন এবং চিনি मानथाय पार्टीनि मावख'रांनो विधानसभानि बिसिंथि केन्द्रीय सरकारनि बुखुनजुआव क्लाइरिना सामुंजों थांनाय सालब्रुम जाना नोंनानि एबा जों दाल' क्लाइ दंबा क'क्राझारनोबो जों खिसानाय पियाबाचिनि दफानि जे नांकुकमानि ग्रेटार टिप्रालेननि सुनो जों दाबो कक राखे विधानसभानि बिसिंथि जों खिसायनाय ओके हामबाय सर चिनी 13 जन एमएलए जों समाय तांखा এবং বিধানসভাও जों फाइमानखा दाबो बुर्जिदिओ सार्टिफिकेट मानो आमुबाई विधानसभा हाबनाय जों दिनै इंडियन कन्स्टिट्यूशननि रायदाति समाय तांखा एज एन एमएलए दाबो चिनी परिषदीय दलनेता बा लिडार अफ दि अपोजिशन साबुंनाय चीफ व्हिप साबुंनाय अमरक दिनै जंजागनाय এবং बोबाग्रा पार्टी चिनी पार्टीनि पक्ष থেকে त्रिपुरा लेजिस्लेटिव एसेम्बलिनो चिठी सिजागनाय आबुन परे बिरोधी दलनेता साबुनर साइमाननाय सर अब बिसिंग नर रुतते बाबिसा बारजा दङ टिएडिसि हापा ओ हापानि बारजा मु यां दुइटिगे खायना ने बारजा जों अलरेडी जारा टिएडिसि ओ बारजा मानजाग्रो जिदिमान परे जों चिनी पद याकारि रिखा जों दाबो स्टेट एसेम्बलिनि एमएलए निनो सामुं